खुलुमबाय बयखौबो बड' मिक्सार चेनेलाव नोंथांमोना दिनै फेसबुकनि सोमोन्दै खोन्थागोन थ' नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो शेयार खालामना हो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो थ' नोंथांमोना अननानै भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासे नायलांबाय था आं नोंथांमोननो मबाइल स्क्रिनाव देखायनोसै थ' आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो जे जोङो फेसबुकखौ जों बयबो इउज खालामखायो ओमफ्राय जोंनि मबाइलाव गोबां एप्लिकेशन थायो आरो बे एप्लिकेशनखौ फेसबुकआ मा ट्रेक खालामो आरो जुदि नोंथाङा बेखौ ट्रेक खालामजानो बायोब्ला बेखौ नोंथांमोना एक्टिभेट खालामनानै दोननो हायो थ' नोंथांमोननो आं बेखौनो खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो थ' आङो फेसबुकखौ अपेन खालामनानै नोंथांमोननो देखायलांसै नोंथांमोना नायलांबाय थादो आङो फेसबुकखौ अपेन खालामबाय अपेन खालामनायनि उनाव नोंथांमोना नैबे राइट साइडआव थ्रि लाइन नुगोन बाव क्लिक खालामदो बिनि उनाव नोंथांमोना एसे गाहायजों फैयोबा नैबाव सेटिं एन्ड प्राइभेसि नुगोन बाव टेप खालामना होदो बिनि उनाव नोंथांमोना नैबाव मोनसे सेटिं नुगोन प्राइभेसि सर्टकाट बाव टेप खालामदो बिनि उनाव नोंथांमोना एसे गाहायजों स्क्रल डाउन खालामनानै फैदो बिनि उनाव नोंथांमोना नैबे नुबायना भिउ अर क्लियार योर अफ फेसबुक एक्टिभिटी नोंथांमोना बाव टेप खालामदो बाव टेप खालामनायनि उनाव नोंथांमोननि जि एप्लिकेशनखौ फेसबुकआ ट्रेक खालामो बाव देखायजोबगोन नोंथांमोना नायदो नैबेनो आं बाव टेप खालामनानै देखायनि नोंथांमोना नुबायना फ्लिपकार्ट लुडुगा बायदिसिना जि नोंथांमोननि मबाइलनि एप्लिकेशनखौ बिसोरो फेसबुकआ ट्रेक खालामो बेयाव देखायजोबगोन आरो थ' नोंथांमोना बेखौनो एक्टिभेट खालामनानै दोननांगौ थ' बेखौ माबोरै खालामो बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थानोसै बेनि उनाव नोंथांमोना बेक फैदो बेक फैनायनि उनाव नोंथांमोना बिनि गाहायाव मर अप्शन नुनो मोनगोन बाव टेप खालामदो बिनि उनाव मेनेज फिउचार एक्टिभिटीआव क्लिक खालामना होदो बाव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना नैबे गाहायाव मेनेज फिउचार एक्टिभिटीआव क्लिक खालामबावदो बिनि उनाव नोंथांमोना नैबे सेकेन्डआव नुबायना एक्टिभिटी इउआर टर्न अफ बेयाव क्लिक खालामना होदो बाव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना नैबे गाहायाव अप्शन नुनो मोनबायना टर्न अफ अदार एक्टिभिटी नोंथांमोना बाव क्लिक खालामना होदो ओमफ्राय जि एप्लिकेशनखौ माबानो गोसो गैया ट्रेक खालामहोनो गोसो गैया बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो ओरै बाव टिक मार्क लगायलांबानो जाबाय आं गासिखौबो खालामजोबसै बेनि उनाव नोंथांमोना नेक्स्टआव क्लिक खालामदो बेनि उनाव टर्न अफआव क्लिक खालामदो अब्लानो नोंथांनि बे एप्लिकेशनखौ बिसोरो ट्रेक खालामनो हाला आरो स' नोंथांमोना बिदिनो खालामनानै दो थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै कमेन्ट खालाम आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक आरो शेयार खालामलांदो दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै आरो चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय थेंक इउ